बे पाकायाना बे पाकाया सेंग्राफोर गानांगोन आरो बे फख्रिनि दैयाबो रानलायनांगोन सेंग्राफोर अब्लासो ओरैबायदि धुमधाम खालामगोन ओरैबायदि रंजागोन ओरैबायदि इन्जय खालामगोन। जय हिन्द। न' मोनफैबाय दा गोबां खामानि दङ। इसुजु आंनि गोदान गारिखौ देखायनोसै आङो दाखालिबावै मागो जानुवारि बे समावनो आङो गारि गोदान लाबोदो बेनिफ्राय आङो देखायाखै दा आङो देखायनो थांगासिनो दङ। आदा नोंनि इसुजुआ बोरो होनगासिनो दङ ना बयनिख्रुइबो दामिसिन गारि बायदों बयनिख्रुइबो दामिसिन दाम खमि नङा बे गारिया आं देखायगोन। दा सोर सोर फंबायमोना आंजों खामानि मावनो फैनो सोर फ्रि दङ कमेन्ट बक्सआव कमेन्ट खालामनो हागोन सोर फ्रि दङ। दा आंनि इसुजुआ नै देखायनांगौना देखायनाङा आगोलनिया इयनमोन 2012 मडेल इयनमोन दानिया निउ बयनिख्रुइबो दाम गोसासिन गारि। बे गारिखौ जाय बायो फानफिननोबो गोनांथि गैया जेराव मेराव गारनाबो दोनजागोन खुनु टेनसन गैया। दा गिदिर गिदिर गारि बायो थाव सोनो हाया फानफिनो बे आंनि इसुजुआ खुनु थावनिबो जेबो प्रब्लेम गैया बेसेनाबो बयनिख्रुइबो बेसेन गोसासिन देखायगासिनो दङ इसुजुखौ। दा हाबानि साजायनांगौ गोबां खामानि दङ भाइफोर सोरखौ मोनगोन सोरखौ मोना आरो बेवहाय स्टेज बानायनांगौ कमेन्ट बक्सआव कमेन्ट खालामनानै खोन्थाहरलाय बेवहाय मोनसे स्टेज बानायनांगौ बक्सिं रिं बे पाकायाव थ' औवाखौ माबानो हानाय नङा माबायदि खागोन ना ओरै सानजाब खालामगोन ओरै सानजाब खानानै ओरै होगोन बेवहाय बक्सिं रिं बानायनांगौ बक्सिं स्टेज बानायनांगौ बेवहाय सेंग्राफोरजों बुदलायनो। बाखि बेबो समायना जानानै दङ गोरलै बिलाइ खिलिबाय बात सिलिखा दंफाङा लानथथ' जानानै दङ बे गोरलै बिलाइ खिलिनायबा साया जागौमोन। बाखि बेबो समायना जानानै दं नेचारेल जागोन दा सेंग्राफोरासो मा खालामफैयो दा इसुजुखौ नायनो गोसो दंना गैया देखायनो ना देखाया इसुजुखौ बे बाराव आं आंनि इसुजुखौ देखायनो गोसो गैया थांनायाव मानो होनोब्ला आंनि इयनखौ ना जेरावखि लाखिना दोना जेराव दोना गासैबो सिनायजोबोमोन बे बाराव आं एसे बोरैबा मोनदों देखायनो गारिखौ एसेबां दाम गोसानि गारि बेखौ आरो माबायदि देखायनो बेसेन गोसा गारि जाय बे गारिखौ बायदों देशआवनो इण्डियाआवनो माने रावबो गोरिब जायाखै धोनिसो जादों बे गारिजों जेबो सिन्था गैया जाय बे गारिखौ लायो देखायनोसै आं देखायनोसै इसुजुखौ इसुजु आरे यार साबिखौनो बावगारबाय माथो दा सानगोन गोदान नङालै गारिया बोरायसो होनना र' गोदान गारिब्रा गोदान गारि साबि लाबोनानै सिङाव माइलेजखौ देखायनि नङाबा आंखौ सानगोन ना गारि बायनाय आखाय दुप्लिकेट गारिखौनो देखायदो बे होनना बायनो हायोब्रा साबियाबो रो आंना साबिखौबो जेराव मेराव दोनो ना नै जेराव मेराव थायो आंना साबिफ्रा देखायनि इसुजुखौ लासैनो नायदो लासै नायदो बबावबा कालारा मा जाथावना लासै ओहो देखायनि गोदान गारिखौ देखायनोसै लासैखौ देखायनोसै नायदो आंनि इसुजुखौ माबायदि नुदों नायदो दानो आगोलाव
बयनिख्रुइबो बेसेन गोसासिन गारि नायदो दानाब्ला जानला मोनला गारिखौ बाया बे आबौ जेम्सआ जानला मोनला गारिखौ बायग्रा मानसि नङा बयनिख्रुइबो बेसेन गोसासिन बे गारिखौ सिनायदोंना सिनायाखै सिनायदों आरो बेवहाय ओरैबायदि मडिफाइ जागोन बे गारिखौ आं ओरैबायदि मडिफाइ खालामगोन बे गारिखौ ना मैया आं गुवाहाटीयाव लांदोंमोन मडिफाइ खालामनो फैनाय बाजिनो बेनिफ्राय आं हाबोआसै बेनिफ्राय बे गारिखौ आं ओरैबायदि मडिफाइ खालामगोन देखायनोसै दानाबा सिङाव सोरबाया साननो हागौ ना बोराय गारिखौनो देखायदोलै बे सिङाव देखायनोसै दानाब्ला थें या नै डिसप्ले दंलायो नाय माइलेजखौ देखायनि हा जानुवारियाव बायदो 600 जाबाय माइलेजआ मिउजिक सिस्टेमाबो जोबोर मोजां एफएम ओरैबायदि मोजां एफएम गाबो र एफएम दामनि आच्छा थिगानो साउन्ड सिस्टेमाबो कुनु प्रब्लेम गैया बयनिख्रुइबो बेसेन गोसासिन गारि नायना लादो आंनि गारिखौ हा नायदो आंनि बयनिख्रुइबो बेसेन गोसासिन कारखौ हा दा बेखौ धुला गुफुंलायनाय सलायनोसै आं लामायावथ' बेनोखा धुला उब्रायजोबनोसै आं बयनिख्रुइबो बेसेन गोसा गारिखौ मा सानो आंनि गारिखौ नुनानै सिलभार कालारनि बेनोमोन आङो बायनाय समाव देखायाखै बेनिफ्राय दासो देखायबाय दा गोबां खामानि दङ गोबां मावनांगौ दं रेस्ट गैया दिनैनिफ्राय नन स्टप बेनिफ्राय बावखुंग्रियाव बैसागुआव लोगो मोनगोन सेंग्राफोर सिन्था खालामनाङा जमा गाखोगोन जमा इन्जय खालामगोन बेनिफ्राय आरो आंनियाव मा धुमधाम खालामगोन हा सेंग्राफोर धुमधाम ओरैबायदि इन्जय खालामगोन बे पाकाया सेंग्राफोर गानांगोन आरो बे फख्रिनि दैयाबो रानलायनांगोन सेंग्राफोर अब्लासो ओरैबायदि धुमधाम खालामगोन ओरैबायदि रंजागोन ओरैबायदि इन्जय खालामगोन माने ओरैबायदि साननानै दङ माबायदि रंजागोन माबायदि इन्जय खालामगोन जाबायदि साननाय दङ बे जाफुंथारनांगोन अब्लासो सेंग्राफोरखौ नायनोसै आं हागोन ना हाया बेसेबां बोलो दोङो सेंग्राफोर नायनोसै सेंग्राफोरखौ बेसेबां बोलो दोङो अब्ला लोगोफोर आंनि इसुजुआ बेनोमोन दा आङो नोंसोरनो मडिफाइ खालामनानै खेबसे देखायबावगोन अब्ला जाहिद